खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे फिन गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो आं मा सङो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै। आं दायो नै गेसखौ लगायना लाग्रोनोसै। सारायखौ जानबाय, दै एसे दङ, सारायखौ जाननोसै। आं दा बेवहाय नै सामब्रामखौ हानानै लाखाबाय आरो बेवहाय सामब्राम गुफुर, हाइजें आरो बानलु जेबो होआखै आङो, बे मोनथामखौल' देनानै लाग्रोदों। ओमफ्राय सामब्रामखौ हानानै लाबाय। दायो नै साराया दुंबाथाय आं थावखौ होनोसै। दायो आं थावखौ होनोसै। दा नोंथांमोना सानबाय थादो जानांगौ आंखौ मा संगोन होननानै। आं खोन्थायाखै नङा होमबा लोगोफोर। दा नै नोंथांमोना नुनोसै फाइनालि आं मा संमारदों बा संगोन। नै पाँचफोरन एसे होगोन आङो, बांद्राय होआ, आं एसेल' होगोन। नै नायदो नोंथांमोना आं मा संनो नागिरदों। बे मोनसेया जाबाय बिबु, बे मोनसेया जाबाय मोदोम मोजां। मोननैजों मिक्स खालामनानै नारजिजों अमा। आं बोरै सङो नायलांबाय थादो। नोंथांमोननि संनाय आरो आंनि संनाय बोरै जायो। थावा दुंबाय, आं दायो नै गिबियावनो पाँचफोरन जिरा मिक्स मस्ला होनानै लाबाय। बेनि उनाव नै आङो दायो सामब्रामखौ होबाय। बे सामब्राम गुफुरखौ होनोसै। सामब्राम गुफुर, बानलु, हाइजें। नै जेबो मस्ला होआखै आं। दाहाय होगोन, उनाव होगोन आङो गुबुन मस्लाखौ। मस्लाया बे सामब्राम गुफुर आरो हाइजें, बे सामब्राम गोजा बेफोरो एसे खामनो नांगौ आरो खामनाय माने खामफ्लेनाय नङा, एसे जारोम जारोम जानांगौ, होमब्लासो बिनि सेन्टआ फैयो। आरो बे सेन्टआ फैयोब्लासो माने बेदरा मोदोमो, मोजां नाङो आरो जानानै। बेनिफ्राय सामब्रामफोरखौ एसे मोजां एवनांगौ। बेयो सामब्रामा गोजा जाबाय। आं फार्स्टआव बिबुखौ होनोसै। बिबुखौ होनानै आं एसे एवस्रोमग्रोगोन, बेनि उनावसो आं बेदर मोजांखौ होगोन। अरखौ फिसा खालामनानै लादों आङो। आं बिबुखौ एसे होग्रोदो, बेनि उनाव बेदर मोजांखौ होगोन। मानोना बिबुआ एसे बिज्ला बायदि ना, बेनि थाखाय एसे नै दायो आङो बेदर मोजांखौ होनोसै। बेदरा बिराद मोजां, मोदोम मेजेम गोजाबाबो बांद्राय मोजां मोना आं, आरो मोदोम गोजाबाबो एसे अमायाव मेजेम थायाबा, मेजेम ओंखाराबा गोथाव जाया, खाथुवा बायदि मोनो, रानसावसाव। बेनि थाखाय मेजेम आरो मोदोम मोजांथार बेदरा।
बेखौ बेबायदि एवफ्रामनाय समावनो संख्रिखौ होयोब्लासो बेदराव संख्रिया मोजाङै नाङो दै होनानै होयोब्ला बा उनाव होयोब्ला बारा मोजां नांनो नागिरा बेनि थाखाय आं नांगौ बायदि संख्रिखौ होबाय ओमफ्राय हालदैखौबो होखानानै लानोसै हालदैया खिन्थु लोगोफोर आंनिया न'नि बायनाय नङा आं बोसोरफ्रोमबो हालदै गायनानै न'आवनो माने हालदैखौ दिहुनना लायो आरो जानो गाव जानोखौ दैया ओंखारगोन रबगोन नालाय आं बेखौ खोबथ'नानै दोननोसै दा खोबनानै दोननोसै खोबनानै दोनबाय बेयो दा आराम दै ओंखारनानै रबना थागोन एसे नै दा बिराद मोजां जाबाय एवथ्रमबाय आङो अरखौ फिसा होनानै दा आं बेयाव दै होनोसै लोगोफोर आंनिया गुबुननिया माबायदि सङो आं बारा आन्दाज मोना आंनिया दा आं बेवहाय खारै होआ ओरैनोथ' नारजि सङोब्ला खारै होनांगौ नालाय आं दा बेयाव खारै होआ आं दै होगोन दै होनानै एसे गोबाव गुदु होनानै बेदरखौ मोनहोगोन बिनि उनावसो आं खारैखौ होगोन आं आरो नारजिखौबो एवनानै होआ आं सिफ्लेनासो होगोन दाहाय नुलांबाय थागोन नोंथांमोना माबायदि खालामो दा नै आं बेयाव दै होनोसै एसे अरखौ गिदिर होनानै आं बेवहाय दैखौ होनोसै डाइरेक्ट दै गुदुं होयोब्ला मेजेमफोरा माबायो थावजों मेजेमजों एक्सट्रा जायो नालाय बिनि थाखाय आङो डाइरेक्ट एसे गुसु दै होबाय बेनि उनाव आं दै गुदुं फुदुंना लाखादों नै बेवहाय कारेन्टआव आं बे दै गुदुंखौ होगोन एसे थाब फुदुंनायनि एसे दैखौ बुरजा होखानोसै बुरजा होनानै एसे गुदु हाबहोनोसै गुदु हाबहोनानै आङो खारैखौ होगोन दा बे खारै होबाय नालाय एसे आं खोबलिया बेखौ गुदु होबाय थानोसै गुदु होबाय थानानै आं नै बेथिं आंनिया नारजिखौ बेबायदि सुनानै बा गोथाङै डाइरेक्ट होनाय जानाय नङा आं नारजिखौ फोराननाय समावनो जानोल' एसे फोराननाय जायो नालाय आं बिराद मोजां साफा सुखानानै फोराननानै आङो बयामाव सोना दोनो बिनि थाखाय आं सुवा आङो नारजिखौ बेवहाय गुदुं खालामगोन गुदुं खालामनानै सिफ्लेनानै गुन्दै खालामनानै आङो होगोन आरो बिनि थाखाय आङो नै फुदुंनोसै नारजिखौ लोगोफोर नै जाना जोबजोब्बाय एसेल'सै आरो आं बांद्राय नारजिखौबो होआ गोखा जायोना गोखाबो जानो सुखुवा बेनिखायनो एसेल' होगोन गुदुं जायोब्ला सिफ्लेनो मोजां जायो आरो दा बेबायदियै सिफ्लेबा डेमेज जाना थायोना गेब्लेयाबो सिफ्ले जाया थाराफोरा थागोन देन्थाफोरा बिनि थाखाय आं बेखौ एसे गुदुं खालामनो नागिरदों बांद्राय गुदुं खालामोब्लाबो खामस्रेमो एसे माने ओरै सिख्रेबबा गुन्दै जानाय हिसाबै खालामगोन आरो नै लोगोफोर बे स्रेम जाबाय दा गेसखौ बन्द' खालामनोसै बांद्रायब्लाबो खामो नालाय दा नै आराम जाबाय आराम जाबाय आङो दायो दा बबेयाव सिफ्लेगोन एसे बासन फिसायाव सिफ्लेना लानोसै आङो बिदि खालामनोसै नै बिदि खुन्दुयो आराम मोजां जायो आरो थाराफोराबो एसे स्रां नै दा आराम जाबाय नै दा आङो बेवहाय होनोसै बिदि होना होनोसै आरो नारजिखौ माने एकदम नारजि होनबानो जे नारजि गोखा संगोन बिदि नङा आरो आंनिया बांद्राय गोखाबो मोजां मोना नालाय ओंखायनो आं एसे होबाय दा नारजिखौ होबाय दा गुदुबाय थाथोसै बे नारजि होबाय नालाय नारजियाबो मोननांगोनथ' बेनिखाय एसे गोबाव गुदु होनोसै ओमफ्राय मोनसिगोन आरो जासिगोन
दायो नायनोसै माबायदि जादों बहुद टेस्टि जादों बायदि मोनदो दे मोदोमसोबाय आं दायो मोनसे मस्ला होनोसै मस्ला होनानै आं थिखांनोसै लोगोफोर नै आं पेकेट मस्ला बांद्राय पेकेट मस्ला बाहाया आं न'आवनो बानायनानै लायो आरो मस्लाफोरखौ जिरा जालुक लं इलाइचि दालचिनि आरो मा बुङो बै सिलिखा बायदि बिथाइखौ आं मिथिया दे लोगोफोर कमेन्टआव सोरबाफोर मिथिबा खोन्था मस्ला बायोब्ला जे सिलेखा बेगर बायदि मोनोना एसे गिदिर आं बिनि मुंखौ मिथिया थ' बेखौ न'आव लाबोनानै आङो एसे एवनानै ग्रेन्डाराव गुन्दै खालामना लाखानाय आं बे मस्लाखौ होगोन दा बे मस्लाखौ होनायनि उनावनो आं थिखांनोसै आरो सामुस आं मस्लाखौबो बांद्राय होलिया मानोना ओरैनो गोथाव जाबाय बायदि मोनदो बांद्राय गोथाव खालामलिया फाइनालि आंनि बेदरा मोनबाय आं दोननोसै दायो दा लोगोफोर आं दिनै टेस्ट खालामा आंनि लोगो सासे फैना दं आरो आंहा आलासिबो फैदों बिथांमोनखौसो आङो बोरै जादों आं जाहोनोसै लोगोफोर आं नै बेवहाय फल आलु मैथ्रु बुट दालि होनानै संदों नोंथांमोना संनायखौ दिन्थियाखैसै बेवहाय बेबायदि मोनसे भाजा संदों आरो बेवहाय संदों बयनिबो मोजां मोनजानाय बर' हारिनि नाफाम बे जाबाय नाफाम आरो बेवहाय दङ नै आंनि बिमाया लाबोनाय फिसा फिसा जापानि नानि फ्राय बेथ' आरो बुंनो नांखाला नै अमा राजा बे अमा राजा नारजि अमा राजा आरो बिथिं दङ पटल फ्राय आं बांद्राय आइटेम खालामाखै आलासि फैदोंब्लाबो लोगोफोर एसे टाकटुकै जाहोना लोगोफोर स्रि स्रि खोनागोन बिसोरो आं स्रि स्रि जाहोना थांसै ओरैनो जाना मोनला दे नै आं दालि सङाखैसै आलासिफोरानो बुंबाय जों दालि जाया नारजिजोंनो जागोन होननायखाय आं नारजि अमाखौल' संबाय ओमफ्राय मोनसे जिखुनु सबजि बानायबाय नै बिथांमोना खोन्थाखाबाय सबजिखौबो अमा राजाखौ होनोसै दायो नै बे अमाखौ राननानै लाबाय आरो भाजिखौबो राननानै लाबाय नाथाय नाफाम पटल आरो बे ना गोरान बेखौ आङो थोरसियावनो होसिगोन आलासिफोरनो फन खरसावनो नै दा आलासिफोरनो आं ओंखामखौ होबाय दा आलासिफोरा जानानै बोरै मोनदों जोंना लाइटआ वान साइड नालाय लोगोफोर खोमसि नुयो जोंहानि न'आ ओंखाम संग्राया नाथाय दा हर जायाखै बेलासेनि 2:30 बाजिदो लोगोफोर दा नै आलासिफोरा ओंखामखौ जागासिनो दङ दा कमेन्टखौ आलासिफोरनिफ्रायसो लानांसिगोन आंनि नारजि अमा संनाया गोथाव जादोंना जायाखै लोगो बुंलाय मोजां जादों बिराद मोजां जादों माने बे आलासिफोरनाव सोंहरदो नै बेयो आंनि आइ जायो बोरै जादों आयै बिराद मोजां जादों आरो बिथिं नै आंनि फंबायनि आगै बिराद बरिया मोजां जादोंनो आरो नै आंनि फंबायनि फिसाजो माने आंनिनो फिसाजो आरो फंबायनि फिसाजो माने मोजां जादों आनैनि संनाया बोरै जादों मोजां जादों दे जानो दङ होमबा लोगोफोर नै आंना दा संनाय खुरनाय जाजोब्बाय आलासिफोरनोबो ओंखामखौ होबाय आरो दा आलासिफोरनिफ्रायबो बोरै जादों कमेन्टखौ मोनबाय नालाय दा बिदिब्लाथ' लोगोफोर आलासिफोरानो बोरै जादों कमेन्टखौ होखाबाय बिनि थाखाय आं सानो आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों